खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। थुरु बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनै फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं थांनाय 20 अक्ट'खालि जुब अखा हाना दै लोमनाय समावनो चिरां जिल्लानि बासुगाव सहराव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि हेंथायै ABSF, एबसु, आख्रासु आरो आसु गासै मोनबा आफादनि जुथाइ बानजायनायाव चिरां जिल्लानि सदर काजलगाव 2 घन्टा हाबाफारि खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। मख'जाथावदि जिनाहारि खालामग्रा सुबुंखौ थाबैनो हमना साजा होनांगौ होनना दाबि दैखांदों होनना रादाबाव फोरमायदों। नैथियाव दं थांनाय दाखालि बावैसो आसामाव जुब अखा हानायनि जाउनाव दैबाना जायो। बिनिनो आसाम चिफ मिनिस्टार्स रिलिफ फान्डआव मुंदांखा देंखोगिरि सनु निगम बिथाङा आसामाव दैबाना जानायखौ नुना 5 लाख रां अनसुंथाइ हरदों होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमेन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि गेजेरजों गोजोननाय फोरमायदों। थामथियाव दं साननि सिगाङावनो क'क्राझाराव सिखावनि उदखार मैया जेडि रड एक्सिस बेंकनि लांगोनायाव लुथिदों 6 लाख रां। मख'जाथावदि गोजोनपुरि गामिनि थागिबि बोरो बसुमतारीनिफ्राय सेख'ना लांदों 6 लाख रां। जाथायनि सायाव क'क्राझार पुलिसआ गोख्रों संदांगासिनो दं होनना खौराङाव फोसावदों। मख'जाथावदि थिखादार बोरो बसुमतारीया फोरमायथिनाय बादिब्ला लेबार पेमेन्ट होनो थाखाय एक्सिस बेंकनिफ्राय 6 लाख रां बख'दोंमोन। नाथाय सिखावनि दोलोआ नोजोर खालामगासिनो दङमोन आरो 16E1268 नम्बरनि आइटेन गारिनिफ्राय सेख'ना लांदों होनना खौराङाव फोरमायदों। ब्रैथियाव दं मैया आफगानिस्तानाव 6.1 मेगनिट्युडनि बांग्रि मावनायजों गासै 1000 सा सरासनस्रा सुबुंफोरनि जिउ खहा आरो 1500निबो बारा सुबुंफोरा जोखोम जादों होनना खौराङाव फोसावदों। जोबनायाव दं मैया बुधबारखालि आसामनि गलाघाट जिल्लायाव खमैबो 9 जन गथ'फोरा फरायसालियाव सानजौफु आदार एबा मिड डे मिल जानानै हरखाब लोमजादों होनना खौरां मोन्दों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बेंगानाख'वा गुदि फरायसालियाव जादों होनना रादाबाव फोरमायदों। जाथाय जानाय लोगो लोगो बिसोर फरायसाफोरखौ शहीद खुशाल कनवार सिभिल हस्पिटालाव गोख्रैनो गाहाम फाहामथायनि थाखाय थिसनदों होनना रादाबाव फोरमायदों। खौरां बुथुमनाय समसिमाव जाथायनि जाहोनखौ मिथिनो मोनाखै होनना रादाबाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।